हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय आं मोननैसो रोस्टिं भिडिअ लानानै फैदों तो गाइस नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला प्लिज यार अन्नानै साबस्क्राइब खालामदो ना मा बुङो बेल आइकनखौ टेक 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 क्लायनाय थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ हगारबा नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैयो आरो जेसेबां हायो शेयर लाइक साबस्क्राइब आरो लोगोसे कमेन्टआव खिथाहर भिडिअखौ नायनानै बोरै नांदों तो गाइस भिडिअ लेट्स गो फाग्ला बिदिजों जायो Baca sekali nak. Kaisu kel. बे लिसुआ एरैबायदि गोदैना नोंनि महराबो एरैबायदि गोदैलै साला बिराद लुगैबाय आं सना नोंनि गुस्थिखौ खनसे सुब्लुनो मोनले होमबा मारो फाग्ला बिदिजों जायो मा बिलाय oh my god तो हेलो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै नांखो जुदि नायनानै इन्ट्रेस्ट नांदोंब्ला प्लिज यार बेफोरबायदिनो भिडिअ नायबावनो थाखाय नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो बास दिनैनि भिडिअ एसेनोसै